बे समाव मोनसे गोनां रादाब। बे गोनां रादाबा न' भारा होग्रा बिगोमाफोरनि थाखाय। न' भारा होग्रा न' बिगोमाफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि फोसावदों। नंगौ, जाय बिथांमोनहा न' भारा होयो बिथांमोनखौ माखासे नेमखान्थि मानिनो फोसावदों खुंथाया। बे खेबनिफ्राय जायखिजाया सुबुंनो न' भारा होनो मोननाय नङा। सोरनोबा न' भारा होनायनि सिगां न' बिगोमाया 100 खेब साननांगोन। लिगेल डकुमेन्टस गैयै सुबुंफोरनो न' भारा होनो मोननाय नङा। जुदि बेबादि सुबुंनो न' भारा होयोब्ला न' बिगोमानि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोसावदों खुंथाया। नंगौ, न' भारा होग्रा न' बिगोमाफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौ फोसावनानै होदों। नेमखान्थि बादियै न' बिगोमाया भारा थाग्रा सुबुंनि फोरमान बिलाइफोरखौ नायबिजिरनांगोन। आधार कार्ड, भटार कार्ड, पान कार्ड लोगोसे गुबुन फोरमान बिलाइफोरखौ न' भारा थागिरि सुबुंनिफ्राय लानांगोन आरो मा हाबा मावो बिनि सायाव रोखा नायबिजिरग्रोनांगोन। जायखिजाया सुबुंफोरखौ सन्देह गोनां हमदांनो हायोब्ला पुलिस बिफाननिसिम थाबैनो फोरमायहर। नेमखान्थि बादियै 3 साननि गेजेरावनो न' बिगोमाया भारा थाग्रा सुबुंनि सायाव आबुङै नायबिजिरनानै लानांगोन। बे नेमखान्थिखौ रैखाथि बिफाननिफ्राय फोसावनानै होदों। नंगौ, बरपेटा पुलिस बिफाना न' भारा होग्रा बिगोमाफोरनि थाखाय बे नेमखान्थिफोरखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि गोबां समावनो माखासे गाज्रि जाथायफोरा जायो। सिखाव खावनाय, मानसि बुथारनाय बायदि गाज्रि जाथायफोरा दाब दाब जायगाफोराव सोलिगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै बरपेटा पुलिस बिफाना न' भारा होग्रा बिगोमाफोरनि थाखाय बे नेमखान्थिफोरखौ फोसावदों।